खुलुमबाय दिनै प्राइम 24 हेडलाइन स्टुडिअ आं सुक्रेश्वर बसुमतारी 16 आगस्ट भारतनि आगुनि गाहाय मन्त्रि अटल बिहारी वाजपेयीनि रुंसारि सान रुंसारि अटल बिहारी वाजपेयीआ 1924 मायथाइनि 25 डिसेम्बर खालार खालि दानि मध्य प्रदेश एबा आगुनि ब्रिटिश साम्रायजोनि सिङाव थानाय ग्वालियर रायजोआव जोनोम जादोंमोन। बिथाङा थांनानै थानाय समाव समाजनि माखासे समाजारि खामानिफोर मावदोंमोन। अटल बिहारी वाजपेयी बिथाङा सासे समाज सिबियारि, राजखान्थिगिरि, खन्थाइगिरि आरो सासे मोजां लिरगिरिमोन। बिथाङा थांना थानाय समाव भारतनि सुबुंफोरनो गोबां अबदान होबोदों। अटल बिहारी वाजपेयी बिथाङा थांनानै थानाय समाव उदांस्रि भारतनि सासे गोख्रों राजखान्थिगिरि महरै बयजोंबो मोनथिजायो। अटल बिहारी वाजपेयीआ उदांस्रि भारतआव 50 बोसोरनिबो बांसिन सम राजखान्थियाव बाहागो लाबोदों। बिथाङा गुबुन गुबुन समष्टिनिफ्राय भारतनि संसदआव लकसभानि खेब 10 MP जानो हादोंमोन आरो राज्यसभानि खेबनै MP जानो हादोंमोन। अटल बिहारी वाजपेयी बिथाङा भारतीय जनसंघनि सासे गायसनगिरि सोद्रोमामोन। जेब्ला 1977 मायथाइयाव मरारजी देसाईनि दैदेननायाव मर्चा सरकार दादोंमोन, बै समाव बिथाङा एक्सटार्नेल एफेयार्सनि मन्थ्रिमोन। जेब्ला 1980 मायथाइयाव भारतीय जनता पार्टी मुंनि राजखान्थि हान्जाखौ गोदानै दायो, बै समाव बिथाङा गायसनगिरि आफादगिरि महरै सायख'जादोंमोन। भारत राजखान्थिनि सासे राफोदै अटल बिहारी वाजपेयी बिथाङा भारत सरकारनि खेबथाम गाहाय मन्थ्रि जाबोदों। बिथाङा 1992 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय 13 साननि गाहाय मन्थ्रि जाजेनदोंमोन। बेनि उनाव 1998 निफ्राय 1999 सिम 13 दाननि थाखाय गाहाय मन्थ्रि महरै खामानि मावदों। बेनि उनाव 1999 निफ्राय 2004 मायथाइसिम बिथाङा भारतनि गाहाय मन्थ्रि जादोंमोन। अटल बिहारी वाजपेयी बिथाङा BJPनि सासे गोख्रों खुन्थिया महरै खामानि मावबोदों। बिथाङा गावनि देहाया मोजां नङैनि थाखाय 2009 मायथाइनिफ्राय राजखान्थि फोथारनिफ्राय अरायनि थाखाय बिदाय लायो। अटल बिहारी वाजपेयी बिथाङा जिउआव जुलि जायाखैमोन, थेवबो नमिता भट्टाचार्य मुंनि फिसाजोखौ गावनि फिसा बायदियै खांबोदोंमोन। अटल बिहारी वाजपेयी बिथाङा सासे मिरामिस एबा भेजेटेरियानमोन। बिथाङा निसा मुवा एबा ना बेदर जानो मोजां मोनामोन। थांनानै थानाय समाव अटल बिहारी वाजपेयी बिथाङा गोबां बिमुं एबा बान्थाफोर मोननो हादोंमोन, जेरै 1992 मायथाइयाव पद्म विभूषण, 1993 मायथाइयाव कानपुर मुलुगसोलोंसालिनिफ्राय D.Litt, 1994 मायथाइयाव लकमान्य तिलक बान्था, 1994 मायथाइयावनो आउटस्टेन्डिं पार्लियामेन्टारियान एवार्ड आरो भारत रत्न पन्डित बल्लभ पेन एवार्ड मोननो हादों। 2015 मायथाइयाव भारत रत्न आरो 2015 मायथाइयावनो बांलादेश लिबारेशन वार अनार एवार्ड मोननो हादोंमोन। भारत हादरनि सासे गोख्रों राजखान्थिगिरि, समाज सिबियारि, सासे खन्थाइगिरि, सासे लिरगिरि गेदेमा अटल बिहारी वाजपेयी बिथाङा 2018 मायथाइनि 16 आगस्ट खालार खालि बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय आनज्रायलाङो। दिनैनि समाव भारतनि राजखान्थिगिरिफोरा जेरै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह, भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, हिमन्त बिश्व शर्मा मोना बिथांनि दिनैनि रुंसारि सानाव गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ मान होनानै बिथांखौ गोसोखांदों आरो गावनि टुइटनि गेजेरजों बिथांनि दिनैनि जा रुंसारि सान आरो बिथाङा थांनानै थानाय समाव जा खामानि मावबोदों बेफोर खामानिखौ बिथांमोना गोसोखांनानै बिथांनिसिम साबायखर जासिदों। बेखिनियावनो अटल बिहारी वाजपेयीनि जिउ खौरांखौ फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों।